मुख्यमंत्री माणिक शहाजी की राजीव भट्टाचार्य की हामबाय मीडिया रंगनो आं दिनै आरो फाइ सबायमानि जरा किसानि बागै आं बीजेपी नि दल फाइ तारुक सामुं खानि हनैनाय फाइ सबायजाक गोबां मा बरकनो आनो साइटखा फाइनानि बागै अबदल दिनै समस्यानि थांखा नेक्स्ट टाइम आं बरनो तुमनाय आं साइटकनाय आपनि बागै आं दायित्व नाव बरक रक गोबां मा बदल आगि जे आइदाब्ले टिंगै आं जे सामुं खाइ फैमानि हाबं हाथाय हगै फाइ दं फैमानि आज दिसनो पगै थांया आनि दलबो स्वाभाविक आनलो गिरिनाय नां खावान छगो बरबो तंनाय फाइनाय नेक्स्ट टाइम आं बरनो गोबां खालाय ति फाइनाय दिनै जरा कमबाय बरक किसासा कमगै थांगा फाइबनो आं बखावो मुसुंगो आं खायनानि नेतृत्व खायनाय बरक खाया तंगिमाया नगा आसुगै तंमाया जे व्यक्ति सामुं खायनाय बरक ब खाया तंमाया आं दीर्घ दिन 2 बोसोर मतो आं आसुखा इ पार्टी नां ताइ खालिया हनै आनि खावा आं संखा दुख बनांखा बेलाय दुख नांखा दुइबार एटेक खा ताइ नक्रगो फाइ दांगामा हांगामा तटचारि नंखा फाइपना आं नकनि लगी संबानो साव राजनीति खेलाव ता थांसिदि आनि सराय रगो चिकुन तंगै दंगो बरबाना माना खायो राजनीति न नों हासाल सिदि मान सं फाइपना आं तंगै माया तांगै हिंगे दाक बुक्तिनै बरक बतियावै तंगै माया ब सब समय न दाखुलै बलगि मातैनाय हानि बागै आं तिनो जागाव जयनिं मा खाइबेकिया आगि आं को तंमानि आईपीएफ दल तंमानि खरो बुसुक कुबे नों जयनिं खाइबेकिया बुसुक बुता 7 जन 7 फेमिली तेजबुटा को थानि तागरजला आमजानि नोंबो फटो तंना आगिया आइदाब्ले दिनै प्रेसिडेन्ट दंग सेन्ट्रेलनि अर्गानाइजिं सेक्रेटारि दंमोन अब हागे नि सागावासि जामुं तासखमुका अब हागे पारबार एटेक खाजा गामाने आपको रोबो के मोनथाय रोबो हाय दक के उपानि रोबो केनि रोबो केलानि आं फागिया आखर फागिया जतबानो कुसुक लेभेलनि मुंथि रबाय बां मालाय फागिया निनि आखो आजरागो सार मेम्बार संबाय बां गदाल फागिया सारेन सिजंबो फागिया हायबेनो बरक आनो बेलाय आनि बखावा आगाद नाङै थांगा आ हायनि बागै आं नगबा आसुगै तंखा ताक नेक्स्ट टाइम बा आं गदाल फाइपि गातावसा कासा मासिलि हायङैने बतंग तंगसिनि आइपे तिनि आं बनबो माने सेलांमानि कबो साया जलिमानि कबो साया आं नाजनि कमनो साइ थानाय हायबनो निजिनि बरकंगै निजिनो नासिग्या कांका आं बाहागे उदारनायबा आं किसापनो हेल्प मानन मुसुं ता सरकारनि थेनिवा आं आसका आं साया नैया खालायनाय अमा हाय फिलां हाबं हातायनो बखकै फैमानि आजरारगो खरकसासे आं बुरै आखरा आं आइपीएफ तिनि ngैना हिमैना अमा हाय फिलां सलामै फैमानि जत सारा एलगान बरक तागजला जंबजला जत आनो सिनि दङ बहाय नेतृत्व नांगौ नैने हायपना आं बखाव मुसुंया आजागा खायनानि आं दिनो जार बतल मा फाइफिगा आपको बाबा हायरो मा तो हल तिनि जइन खेबे तिनि बारको दिन पार्टी आं बेलाय खिनो तंथक मा हायमा तंखा खाबा सामा हायमा तंखा नि बखाता सेव स्ट्रं हायमा तंखा आं ताबुनि जि साकसागवान सुगो याक गराक खेबासै मानो नां साकसागनो वान सुगोता अब तैसा बा हायरो बारको दिन पार्टी साम गाम के खानि बाबा हायरो सम मिस्टर आं आगिन हागे स्टेप बाय स्टेप लेभेल खाय आं अ सामनो ताङै थांनाय नां खावान सुगो जे आनि अंगुलुगो असलि दंनाय बरनो बां कुसुगो ति साइड तलांनानि नां खावा वान सुगै दंता दिनै 27 सेप्टेम्बर 2023 दिनै भारतीय जनता पार्टीनि जे स्टेट कार्यालय कायसा चिकन जयनिं प्रोग्राम जयनिं प्रोग्राम दिनै पार्टी बीजेपी नि वाइस प्रेसिडेंट दिनै दादा परातंग तापस भट्टाचार्य महोदय दिनै देखरचा दिनै परातंग दिनै तांखां बीजेपी पार्टी नि ताइतिनि जत कार्यकर्ता लीडर्स तंबायो तिनि नेमो जयनिं प्रोग्राम अब तेबो बरक गोबां खैना नै जों कम्युनिकेशन खालाय दंमानि अर्थात खालायै खरकसा कामियो बरक थैमानि बागै जे कामिनि बरक खायनानि तनेरा आ कामिनि बरक थैमानि बागै बरक सबै मालियानि बागै किसा बरक कमका आइबनो गलै कम खाइया
7 परिवारनि 23 भुटार सफायखा जों एक्सपेक्ट खालामनानै 15 থেকে 20 परिवार आयानो दुइटा गारि अर्थात दुइटा क्रुया जेसेबांनो 25 नि साकाव थांमानो आबाहाय जों एक्सपेक्ट खालामनानै सफाय मानलिया आबानि बागै बरगम बेलायखै खाबायखौ गय लामसगो तिने आईपीएफ तिने विंग्स बरि बदलनि आईडब्ल्यूएफ तिने लीडर्स बरम गनांजों सलिदा बर्मा अबनकारिबो तिप्रामथानि किसु नेतृत्व अजगो बरि बदलनि प्रपनबा हामबाय तिने बरम तिने बीजेपी पार्टी वो जॉइन खायै तिने बरम गनां प्रधानमंत्री नरेंद्र मोदी नि नागार मुंना हमजागै तैचिनि तिरप्रानि जे प्रशासन बीजेपी आईपीएफ गवर्नमेंट जे प्रशासन अबना हमजागै तिने बीजेपी पार्टी नि रायजनो फॉलो फाइटो लेनानि बागै बर आगु थांनानि बागै बरपना स्पेशली हामबाय तिने जे 23 वोटर्स तिने बीजेपी पार्टी वो जॉइन खेगा बरपना चंग जस किच सेकंड तिने पार्टी ने गई लामसबैना का तेबस कानि सालो जारा तिने फाइना तमेरा बरक फाइनानि बागै बरक बायदोसन कमिटि खायनाय तिने बरम गनां जे लीडर परिदे बर्मा बगो पावका ते बाकी बरम तोय फाइनाय ते अब हेकेनो टाकाजला मंडल नि उद्योगी तिने जे जॉइनिंग प्रोग्राम बाराके हामबाय बरकनो तिने ते बरक फाइना तममाने हयतो तिने आयन रबो बनो आलादा प्रोग्राम रखम तममाने बागै ते गोबां सामु बांमाने बागै फाइमानलिया बरकनो बलायखाय आनि व्यक्तिगत तरफ থেকে आनि परिवारनि तरफ থেকে ते पार्टी बीजेपी नि तरफ থেকে बरकना हमजाकना